लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबावलायबाय नै मर्निं वाक खालामनायनिफ्रायसो फरायनाय जाबाय लोगोफोर दे दा फुंनि 4टा गोलोम बोथोर नालाय 4टाबाबो स्रांसो नै साननैसो फैथाराखैमोनलाय बेरायनो दिनै फैदों बेखायनो दिनै फुंनिफ्रायनो नोंथांमोनखौ आं बेरायनायजों लोगोसे फरायहरनो थाखाय होमब्ला दिनैनि दिनाव मा मा देखायनो हायो देखायलांनो नाजानोसै आं लोगोफोर नायलांदो दे अन्नानै दिनैनि भिडिअखौबो नै जोङो बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट रडजोंनो थांगासिनो दा बास स्टेन्डजों ससे थांसै फैनानै नै इन्दिलु रडआ नै बेनो बाहाय इन्दि मोनो दे इन्दि प्रडाक्ट खालामो बाहाय लोगोफोर सोर मानसिया जानांगौआव बाहाय फै इन्दि लांफै शेयार खालामबाय आं नोंथांमोननो जों बाहायनो लाङै दाहैयोमोन आं आगोलाव इन्दि दायोमोन जिनो नैबेहाय ओमफ्राय इन्दि सि मोनो बाहाय उइभिं बेहाय दायो आरो खुन्दुं मोनग्राया बै न' ब्रे नुहुरनाया बाहाय मोनो खुन्दुंखौ नै लोगोफोर क'क्राझार बड'लेण्ड स्टेन्डआ बेनो साइबरबो गैया जेबो गैया माथो बाहाय नै बाहायनो जोङो क'क्राझार बड'लेण्ड स्टेन्डआ रावबो गैया गाखोग्रा बाहाय गाखोफैयानो आरो नै बेनि खाथियावनो नैबे जोंहा नैबे स्कुला इंलिश मिडियाम स्कुल बेयो नै एकदम बेजों एटाच बेहा ओरै सानजाहा आरो नैबे बेहा सोनाबहा नै बे बड'लेण्ड स्टेन्ड बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट ओमफ्राय नै गेटआ मेन गेटआ बेनो ब्रह्म बाबा टेक्न'लजि स्कुला बेनो मोजांथार लोगोफोर बे स्कुला हस्टेलनि सुबिदा दं बाहाय इंलिश मिडियाम स्कुल माबा रियेलिटिजों सेमानो बिसोरो माबाफ्राबो फिसफ्राबो एसेल' डिफारेन्स खोमा जोंना क'क्राझार एरियाना दाना बाहाय सफैयानो बांसिन खाथिथार एकदम ओरै थांबाय जोंहा जानागाव क'क्राझार जानागाव जोंहा जानागाव मोजां बिराद मोजां बिथिं बेरायनो न'फोराबो खाथि नङा खुलानो बार खोलो बेरायबा जों बिथिंसो बेरायफैयो हरैहाय बिटिसिआबो सेक्रेटारियाबो जोंनिनो खाथिखा मालाबा खोन्थाहैगोन आं खाथियावनो थाबायबानो मोनो ओरै थांखाबाथाय जानांगौ जाबाय जों थांला बिनिफ्राय फैदो बिफा थांसै ओरैहाय फ्रि जायगाया नै माइ गायोना ओमफ्राय बेफोर गासिबो फिलापसो जाजोबसिगोन दे हाया फानला लाजोब्बाय सेस मानसि जाफैजोबसिगोन बिथिं नै ओरैबो सोरनिबा फार्म हाउस दं बैथिंहाय बैलाय स्ट्रबेरि गायग्रा फार्म हाउस माबा माबि दंलाबायो नार्सारि थार्सारि दंलाबायो बिथिंहाय नै लोगोफोर मर्निं वाक खालामफैनाया मा मोनदों जोंहा नै जानायखौ गाव गावबागाव नागिरना जायाबा सोर होफैगोन नै बरिया मेजेम मैखुन खाबावबाय नै लोगोफोर मैखुन मेजेम दुब्लि बारियाव मोनो जोंना क'क्राझाराव हनै ब्रे थाबाय आरो देरनो गोनां दंबावोसो नै लोगोफोर नै माबायदि थायो मैखुना नै जोंना क'क्राझारनि मैखुन क'क्राझारनि मैखुन देरनायखौ सोरबाबो नस्थ' खालामजोब्बाय
मावबायसो क'क्राझाराव बिदि मैखुन मोनो दे लोगोफोर क'क्राझाराव खाथियाव लाबो ओरै माइखौ गोजाननिफ्राय खेबो नै बेरायनो फैनाया मैखुनबो मोनबावबायसो नै नै गोरलै गोरलै खिलिगासिनो दं दे दा बेलासियाव फैबा मोनबावगोनसो हनै नों गाफायजोब्बाय गाफायलाजोब्बाय नै बिराद गोथावखा बे मैखुना ला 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 रावबो खाफैयाखै लोगोफोर मोनसनबाय जोंहा खानो फैयाखैमोन नुहुरनानै खाफैबाय जोङो जि मोजां बेरनानै थाखादों मोनायाव अखा हायाखैना आराम बेरदों बेरायनाया लस जायाखै फुंनि बेरायनाया आराम जादों खागासिनोखा गुफुर गुफुर हौनै ओरैजों लोगोफोर मैखुनालाय जोंहा सानब्रैसो रानबोबाय बरिया सानब्रैसोखा नै जिगाबनि बायदि बिराद गोथावखा बे मैखुना सयथि नोंसोरबो मोनजाबा नोंमारगौथ' होनलायगोन सायनोसै नै जिगाबजों एखेखा गोथावा जिगाब मैखुनजों एखे ओरैलाबो खाथियाव देखायफै मा गोजाननिफ्राय देखायखोलाय नायथों नुफेराखै सोरबा सोरबा गैया मोनथियानो बे मैखुनखौ जा गोथाव जिगाबनि मैखुन बायदि एखे नै लोगोफोर आंहा दहाय मैखुन खानायखौ नै भाजा एवलायबाय नै खांख्राइ मैथा ओमफ्राय आरो खांख्राइखौनो बाथोनबाव नै गोथाव गोथावखौ जाग्रोसैलाय मैखुना मासि गोथाव खांख्राइया जामिनो दे गुरै मोजांथार जामिनि खांख्राइया गोदै गोथाव जाथारो जानोसैलाय मैथा खांख्राइ नै लोगोफोर आं बिखंखौ बिदि दोनो मानो होननानै बुंबा मेलेमखौ एख'बा मोनजायाना दा बियो नै ओरै एख'नानै आराम मोनजायो बे आखाइ मोनसे दांजोबनांसिगोन दलानो आरो सिथाबनानै थाखाय आराम मोनजासै जानोसै खांख्राइ बाथोन बरिया गोथावखालाय सयथि दैज्लांनि ओंख्रि मोनजाखाबाय एबारथ' जानो लुबैबाबो मोनजानाय नंला अखा हाग्राबा दाबो बेबो ट्रेक्टर हालेवजोब्बायथ' मालाय ओमफ्राय ट्रेक्टर हालेवनाय खावसे दंमोन हालेवजोबाखै बे एसे जायगायावनो जि बुरजा बेरदों आयौ जिगाब मैखुनखौथ' हाथायफ्राव जानो लुगैबाबो बायनानै जानो हाया जि दाम
150 힘드네 뭐야 해캐비어 사자 라가지 난네 burpli고 그래서 가우당당 있는데당 로독 자는 từ nhiều có hay mình bật gấp nào lắm mình bụng mà ăn bên này không tham gia thì mình đi nè không có tên ngồi bên đây thì này dân gặp dân gì không thì mình chơi gặp anh perma bedora hasla bawa perma bedora juga tuh sih mấy con đi phá liền ở đó nè mấy con đi oma đi Korea